खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोदान खौरां लानानै फैबावबाय। बे खौराङा मानि सायाव जागोन नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मोनथिखाबाय जानांगौ। लोगोफोर, दानि जिथुनिखि थासारि बेखौ नायोब्ला एसे सोमोनांथावानो होननांगोन बे जाथायखौ। बेनिनो गिबियाव जों सावरायगोन दाखालि 3 आगस्ट खालि जे मागुरमारियाव मोसौ सिखावनि सन्देहजों जे बुजाबाय एमबाथासारनि फंबाय मेद ब्रह्म आरो आखतार आली होननाय सासे लावखार बांगाल, बिथांमोना जे मोसौ सिखावनि सन्देहआव बुजादोंमोन। दिनै आरो बिथांमोननिनो मोनसे भिडिअ भाइरेल ससियेल मिडियायाव जागासिनो दं, एबा फेसबुकआव मोनसे निउसआ भाइरेल खालामनानै होदों आरोना। बे निउसआव बुंनाय बायदिब्ला बै मेद ब्रह्म बिथांमोना मोसौ बारहोनानै मासेयाव 600 रांहाय लायोमोन होननानै बुंदों। आरो बे भिडिअनि गेजेराव सोंनायाव बिथांमोनाबो फोरमायदों। नोंथांमोननो भिडिअखौ ससे दिन्थिनानै होनि, नोंथांमोना नायनानै लाग्रोदो। তোমার কত দে পয়সা? একটা 600 করিয়া একটা 600 কোন কমলা করে নিয়ে যেতে লাগে না খালি লাইন এক লগে, মানে দুজনে খালি লাইন পার করলে 600 টাকা একটা গরুর। ভালো বলছে, দুটো নিলে 1200 টাকা। আবার এরকম না পাইবা, আবার ওইদিকে দেওয়া লাগে না। ওদিকে কোন দিকে দিতে লাগে? লাইন পার করলে 600 কেমন ক্যাম্পার দিতে লাগে। এটা তো স্কুল হয়ে জানে, ওইটা আর এরকম করবে লাগে না, কমসে কম আলাপ করে দিলে হয়। আমি গেলে পারবো। নামটা কি? নামটা কি? তোমার নামটা কি? ওই কিনে নাম লাগে, সোজা থানা ছোনা থানা সব করে দিব। ওই নিজে জানে আমার নাম না। लोगोफोर, नोंथांमोना नुनानै गोबाङा बुजिदों आरो गोबाङा बुजियाखै जानांगौ। बिथांमोननि 600 लानाय एबा 600 रां लानाय जाहोनानो जाहैबाय बिथांमोना जाय बायदोंमोन बै फालांगिनो हैनो थाखाय हाजिरा सिस्टेमैसो रांखौ लादोंमोन आरोना। नाथाय बिथांमोना बे मोसौखौ फानखुमानानै मासेयाव 600 रांहाय लायाखै। आरो लोगोसेनो बे भिडिअआ दाखालिनिनो जागोन, बेयो गोदान नङा। मानोना दाखालि जिखिनि जाथाय जानानै थांबाय बेनि उनावनो गोबां इउटुबार्सफोराबो थांनानै बिथांमोननि न'आवनो मोगा मोगि लाहैदों, गावबुराफोरजोंबो रायज्लायदों। बेबादियाव आरो दिनै गोदानै मानो उल्थाहाय भाइरेल खालामफिननो गोनां जाखो? बेफोरबादिनि थाखायनो गोबां गुबुन हारिफोरा जोंनि मानसिफोरखौ लाइ मोनो। जिखि जाया बेयो थांबाय, दायो नेक्स्टआव मोनथिनानै लागोन। आरोबाव मोनसे, जोंनि क'क्राझारनि सिख्लाफोर गुवाहाटीनिफ्राय फैबाय थानाय समाव सिफुं ट्रेनाव सानै सिख्लाखौ हानजायै जिनाहारि खालामदों होननानै मोनसे खौरां मोनदों। खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय बादिब्ला गुवाहाटीनिफ्राय फैबाय थानाय क'क्राझारनि सानै सिख्ला सिफुं ट्रेनाव हरनि समाव खाबु लानानै दाब्बायाव मानसि खमायनायखौ चान्स लानानै दुथां आखुनि सुबुंफोरा सानै क'क्राझारनि सिख्लाखौ हानजायै खुगा खाथेनानै जिनाहारि खालामदों होननानै खौरांनिफ्राय मोनथिनो मोननाय जादों। नाथाय बै सिख्लाफोरा माबे हारिनिमोन बेखौ दासिमाव मोनथिथ'नाय जायाखै। जायफोर जिनाहारि खालामग्रा बिथांमोननिफ्राय सानै सुबुंनि मुंखौ मोनथिनाय जादों। नयनाल आब्दुल आरो मइनुल हुक होननानै मोनथिनो मोननाय जादों। खारबाय थानाय ट्रेनावनो हानजायै जिनाहारि खालामदों। बिसोर जिनाहारि खालामजाग्रायाबा बर'सोमोन ना मासोमोन उननि समावसो मिथिसिगोन।